Hello everyone, नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायनाय बावहरबाय सनाफोर बयनिसिमबो खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय सनाफोर। लोगोफोर आंहा थानाय मैगं हानायनि आलु संसै जोंहा थाराय आलु। अमा बेदर एवखांबाय थारायजों संनो। थारायजों अमा बेदर लाब्रा दालि जल। नै लोगोफोर थाराय आलु ओंख्रिया मोनबाय। जानोसै जोंहा। दालि जहल थाराय आलु आसार ओमफ्राय अमा बेदर। नै लोगोफोर जोंहा दालि फुनो ओंखारदों थाबायगासिनो। साहा लाखाबाय दा फुदुंनानै लोंहैसै। दालि फुनो थाबायगासिनो जोंहा। दालियाबो अखानानै सिरिजोबखो ना माखो थांबासो नुसिगोन। दाख्लैनो मोनबायमोन। नै जोंहा दालि बारि मोनफैबाय। नै बाजैया मालाय सिगां फुग्रोलायबावबाय। जोङो सिगां मोनफैग्रोबाय बेहा। जोंहा दासो मोनफैदों। नै दालिया मोनफिनजोब्बाय अखानानै लोगोफोर। माने बाजैया दहाय मोनायाव फुदों नै मालाय थफ्लासे हाबावबायसो। अ थफ्लानै हाबायनो मालाय। माने बेहा जोंनि सिगां फैग्रोदों। लोगोफोर बाय बाय।